হয়, মই আপোনালোকক কৈছোঁ, এজনী ভণ্টি আৰু মঞ্চত উঠি পেলাই এনাউন্স কৰা অনাৰেবল পাৰ্চন, মই আপোনালোকক কৈছোঁ, আপোনালোকৰ বুজাত ভুল হৈছে। এলিজা বড়ো ভণ্টিয়ে সেইদিনা ৰাইজক জন্তু বুলি কোৱা নাছিল বা জন্তুৰ লগত তুলনা কৰা নাছিল। তাই সুধিছিল মাত্ৰ যে আপোনালোকে জন্তু নেকি? জন্তুটো নহয়, মানুহে হয় বুলিহে কৈছিল। এইটোকে আপোনালোকে বুজি নাপালে কিয়? हेलौ लोगोफोर, वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल जसना ब्रह्म क्रिएशन। लोगोफोर, आं दिनै आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबाव खेबसे गोसो गोथारजों बरायहरबाय। लोगोफोर, आं दिनै मोनसे टपिकखौ लानानै आरोबाव नोंथांमोनजों सावरायनो होननानै नैबे भिडिअखौ लानानै फैबावबाय लोगोफोर। बिदिब्ला अन्नानै नोंथांमोनहा धैर्य हमनानै आंनि बे भिडिअखौ एसे नायदो। बेनिफ्राय थ'दो बिदिब्ला भिडिअखौ आं स्टार्ट खालामदिनि। মই আজিৰ ভিডিঅ'টো আনিছোঁ যোৱাবাৰ বঙাইগাঁও ষ্টেজ প্ৰগ্ৰামত যেনেকৈ এলিজা বড়ো ভণ্টিক লৈ পেলাই তৰ্ক বিতৰ্ক হৈ আছিল, এইটোৰ বিষয়ে মই অলপমান চৰ্চা কৰিম বুলি এইটো ভিডিঅ'টো আনিলোঁ। এলিজা বড়োৱে বহুত এক্সপাৰ্ট ছোৱালী। তাই ষ্টেজ প্ৰগ্ৰাম কৰি অহা অকল এইটো নহয়, বহুত জেগাত তাই ষ্টেজ প্ৰগ্ৰাম কৰি পেলাই আহি আছে। কিন্তু ক'তো এনেকৈ তৰ্ক বিতৰ্ক হোৱা আমি দেখা নাছিলোঁ। কিন্তু সেইদিনা কিয় হৈছিল? নিশ্চয় কিবা এটা কাৰণ আছে। যেনেকৈ ৰাইজৰ ফালৰ পৰা কিবা এটা বেয়া শব্দ আহিছিল বা কিবা এটা বেয়া ইংগিত আহিছিল, সেইকাৰণে তাই উত্তৰ দিছে। আৰু উত্তৰ দিয়াত কি কৈছিল? তাই কৈছিলহে মানে আপোনালোকে জন্তু নেকি? জন্তুটো নহয়, মানুহে হয়। মই গান গাব আহিছোঁ কাৰণ গামে। কিন্তু টাৰ্মিনেলত মই যিটো ভণ্টিৰ ফটো দিছোঁ, এই ভণ্টিজনী কথাবিলাক ভালকৈ বুজি নোলোৱাকৈ যাহা তাহ কথা কৈ পেলাই নিজকে টেলেণ্ট দেখাবলৈ চেষ্টা কৰিছে বা নিজকে টেলেণ্ট দেখাবলৈ এইবিলাক ভিডিঅ'টো আনিছে। মই এতিয়াও আপোনালোকক অনুৰোধ কৰিছোঁ, এলিজা বড়োৱে সিদিনা কি কৈছিল এই ভিডিঅ'টো ভালকৈ চাই পেলাই ভালকৈ বুজি লওক। আৰু ভালকৈ বুজি নোলোৱাকৈ যা তা কথা কৈ পেলাই যিকোনো আৰ্টিষ্টকে অপমান কৰিবলৈ চেষ্টা নকৰিব। আপোনালোকে সৰু এটা কথাটো ডাঙৰ দীঘল কৰিবলৈ কি দৰকাৰ আছিল? সেইদিনাই শেষ হ'লে হয় যদি কমিটিৰ মানুহবিলাক এইটো সমাধান কৰিল হয়। সেইদিনা মোৰ হিচাপত কমিটিৰ মানুহবিলাক ৰাইজৰ হৈ পেলাই ক্ষমাহে খুজিব লাগিছিল। কিন্তু ওলোটাই তাইক মঞ্চত উঠি পেলাই এনাউন্স কৰা হৈছিল যে এনেকুৱা শিল্পীক আৰু নতুনকৈ বা ভৱিষ্যত এনেকুৱা শিল্পীক আৰু মাতি পেলাই অনা নহ'ব বুলি। लोगोफोर, आङो बे एलिजा बड़ो बिनानावनि स्टेज प्रग्रामाव बङाइगाव जानाय स्टेज प्रग्रामाव जानाय तर्क बितर्कनि सोमोन्दैनो सावरायनो होननानै आं दिनै भिडिअखौ लाबोबाय। बिथांमोनहा एलिजा बड़ो बिनानावनि सायाव जानला मोनला खोथा बुंलाबायनानै दिनै तर्क बितर्कनि सृष्टि खालामदों। बेवहाय एलिजा बड़ो बिथांनि खोथाखौ बिथांमोनहा मोजाङैनो बुजिनानै लायाखै। बिथाङा मा बुंदोंमोन? बिथाङा बुंदोंमोन नोंथांमोनहा जन्थु नामा होननानैसो सोंदोंमोन। जन्थुथ' नङा, मानसिसो होननानैसो बुंदों। बेखौनो मा बुंदों बिसोरो मा बुजिनानै लाबाय जे जोंखौ माने जन्थुजों रिजायदों बा जोंखौ जन्थु होनदों बा जोंखौ रिजायदों होननानै साननानै लानानै बे रोखोम सृष्टि जादों, गन्दगलनि सृष्टि जादों। दा बेनिखायनो आं बुङो, गुबुन हारिनि गोसोफ्रा जेब्लाबो गुसेबखा, बिसोरनि बुजिनाया थौलेखा, बिसोरनि साननाया थौलेखा आरो खोथाफोरखौ बिसोरो बारा बुजिखाया। जायनि जाहोनाव बिसोर गावजों गावबो नांलायलायगासिनो थायो, एसे सम नांलायलायो। फिसाफोरनि थाखायबो बिमा बिफाफ्रा नांलायलायो। बिदिनो बिसोरनि बुजिनायानो खमखा। बेनिफ्राय
जोंनि हारिखौ ओरैबाबो एसेबाबो बिसोरो नासयनो गादबनो सेस्तायाव थाबाय थाखायो। बेनिफ्राय सुबिदा मोनबानो बिदिनो बारसिननो नाजायो। नाथाय जोंनि हारियासो गुबुन हारिनि सोरबा बर'नि मेथाइ खनबा, जेरैहाय मुस्लिमा बर'नि मेथाइ खनबाथाय बिराद गोजौ थुखोनसै। बर'नि थै गोनां मुस्लिम जोंनि बर' मेथाइ खनलायलायदों ओरैबायदि ओरैबायदि होननानै। सोरबा मुस्लिम सिख्लाया दख'ना गाननानै मोसायोब्ला बेखौबो बिराद गोजौ थुखोगोन, बर'नि थै गोनां दख'ना गाननानै मोसादों मुस्लिम सिख्लायानो होननानै। नै दा बेफोरबायदिनो गोजौआव थुखो हरबाय थानोसै नालाय जोंनि हारिया। गुबुन हारिखौ मेथाइ खनबानो मोसाबानो दख'ना गाननानै मोसाबानो, ओमफ्राय बिसोरो दा हानायसेबां बर'नि मेथाइ खननो बांसिननिफ्राय बांसिन नाजादों, दख'ना गाननानै मोसानो बांसिननिफ्राय बांसिन नाजादों। मानोना बिसोर मिथिबाय बिसिनि मेथाइ खनबानो, बिसिनि ड्रेस गाननानै मोसाबानो बर'फ्रा बिराद गोजौ नारखो हरो होननानै। नाथाय जोंनि बर'फ्रालाय मा गुबुन हारिनि मेथाइ खना, एसामिस खनो, बाङालि, नेपालि, इंलिस, हिन्दी गासिबो खनजोबो। नाथाय सोरबा हारिया जोंखौ बुंदों जे बर'आनो एसामिस मेथाइ खनदों, एसामिसनि थै गोनां बियो होननानै बिराद गोजौ थिखांहरदों नामा? थिखाङाखैथ'। जोंनि हारियासो एसे माबा मोनबानो, एसेल' माबा जानांगौ, सोरबा हारिया बर'नि मेथाइ खननाय मोसानाय बेफोरबायदि बर'नि ड्रेसल' गाननांगौ, होनबानो बिराद बर'नि थै गोनां होननानै थुखोदावला हरथारनोसै आरो। आं बे खोथाखौ आवगायनिफ्राय सानबाय थाखायोमोन। जोंनि हारियाबोथ' गुबुन हारिनि इमान मेथाइ खनो, खिन्थु गुबुन हारियाथ' जोंखौ बेबायदि इसिबां बाख्नाया बा इसिबां गोजौ थुखो हरा। दा नुबायना, नंखाय खोथायावनो इलिजा बर' बिनानावखौ माबायदि अपमान होदों। इलिजा बर' बिनानावा ओरैनोबाबो आंनि मोनदांनायाव बे गथ'आ बेबायदि नांलायलाबायनाय बा गाज्रि खोथा बुंलाबायनाय मानसि नङा आंनि मिथिनायाव। मानोना आं बेखौ इसिबांबो लोगो मोनाखै। दाख्लै साहित्य सभायाव लोगो मोनदों आङो, माबायाव खैराबारियाव जानायाव। बेनिफ्राय बे आंखौ गोसोआव गैयाबो जानो हागौ, खिन्थु रिसेपसन खालामनायाव जोंखौ खालामजोबदों। बेहाय आं ओरैबायदि गुबुन आर्टिस्टफोरखौ एसेबांबो लोगो मोनाखै, आं बुंनो रोङा। खिन्थु इलिजा बर'आ ओरैबायदि जोंनि बर'नि फेमास आर्टिस्ट, थेवब्लाबो बेनाव जेबो लेभेल गैया। ओरैबायदि मानसिफोरखौ माबायदि रायलायनांगौ बा माबायदि बिहेभ खालामनांगौ बिराद एक्सपार्ट, आरो मिथिनायाव बिनि गोसोआ बिराद खुला जागोन, आंनि आन्दाज आरोखि। आरो बेल' नङा, आं सासे आरो सिनायबोबावदों बेवहाय फंबाय फुकन बर'खौ। बर' फंबायाबो ओरैबायदि मोजां रिसेपसन खालामदों बा मोजां बिहेभ खालामनो रोंगौ। आं बे इलिजा बर' बिनानाव आरो फुकन बर' फंबाय, बे सानैखौ बाख्नायनो गोनां। मानोना आं जेब्ला लोगो मोनदोंमोन, जोंखौ बिराद मोजां रिसेपसन खालामनो, अनलि जोंखौ नङा बयखौबो आं मोजां रिसेपसन खालामनाय नुदों। बेनिफ्राय बिसिनि सायाव आं जेबो लेभेल नुवाखै। आरो गुबुन आर्टिस्टफोरखौ आं बुंनो रोङा, एसेबांबो आं लोगो मोनाखै। नाथाय आं जायखौ मोनदों बेखौ आं बुंदों प्रेक्टिकेलि। बे इलिजा बर' आरो फुकन बर' बिसोरनि सायाव बाख्नायथाव आखु आं नुबोदों। मानोना बयजोंबो अनसायजानाय फेमास आर्टिस्ट होननानै बिसोरनाव जेबो आं लेभेल नुवाखै, जेबो माने बिहेभ बोरैबा खालामनाय नुवाखै। ओरैबायदि मोजां बिहेभ, ओरैबायदि मोजां रिसेपसन, ओरैबायदि मोजां रायदावनाय, बेफोरबायदि एक्टिभिटिस बिसोरनि बिहेभियारफोरखौ आं नुबोदों। बेनिखाय खोब बाख्नायनो गोनां। बेनिखाय आं सानो इलिजा बर'आ जे बैबायदि स्टेज प्रग्रामाव थांनानै जानला मोनला खोथा बुंगोन, बेबायदि आं मालाबाबो साना। हयथ' बेवहाय माबा मोनसे इंगित मोनदोंमोन बियो, माबा मोनसे राव खोनादोंमोन बियो, बेवहाय बियो उत्तर हरफिनदोंमोन। बेखौनो दा बिसोरो सुबिदा लाबाय। गुबुन हारिबो जाहैबाय नालाय, आरो बुजिनायाथ' खमखा बिस्रा। जन्थु नामा होननानै सोंनायावनो जोंखौ जन्थु होनदों, बेबायदि जाहैबाय खोथाया। बेनिफ्राय बिदिनो माने अपमान खालामनो बिसोरो सेस्था खालामबाय आरो। बेनिफ्राय लोगोफोर, आंनि दिनैनि भिडिअखौ नोंथांमोनहा माबायदि मोनदों अन्नानै कमेन्ट बक्सआव फोरमायहरदो। बेखिनिखौनो आं बुंनानै दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों, खुलुमबाय।